जाबाय दसे सावरायनायसै नोंथांमोनजोंहाय आंहाथ' इयाव बिराद गाज्रि जानानै दं देहाया सुख गैलायै सोरबाफोर अनलाइन दङब्ला फैदो दसे सम सावरायनो आखाइ सोमावनायानो जोबनो थांला आंना हरसे सानसे ओरैबायदि रुइसोनायखाय सुख सान्थि थागौ होनब्लाबो थानो मोनला मा जाखोथाय देहायानो 2 नाम्बारसो दुब्लिकेटसो जाजोब्बाय दिनैनि दावराव दावसिखौथ' बयबो मिथिखासिगौ माथो पाब्लिक जायासै नामाब्रा दासो फैजेनदों सासे इसोर प्रभु जिउ जोबजासिम मोजाङै लाखिब्लानो जाबाय देहायानो सान्थि गैला थांनोनो हायो ना बिरलांनोनो हायो ओरैबायदि जाबाय मोदोमाखौनो खुरनागासिनोखा मोदोम माननायानो फाग्लासो सिथरबो जाया ओरैनो खुरैनो दोलाबजोबखायो मोदोमानो साफा दानख्रुब जाजोब्बाय नै आखाइ खुन्थिया ओरै खना खना जा मानो खुरैनो दोलाबजोब्बाय गोथावल' मोनखायो खुरला फुदोबाय थानायसै दा ओमफ्राय दोलाबनायसै बिदि जायो माथो कमेन्ट सफैया रावनिबो दाबो दिनैथ' सुथिमोन जाहैबाय सानसे उन्दुबाय आं गोसो होनानैहाय दिनैनि दावराव दावसिया ओरैबायदि दावराव दावसि जानानै थांबाय ना बुंनो थाङोब्ला मोजांबो जादों होनजायोलै माने बांसिन फेमास जादों बयजोंबो मिथिसारजादों गिबियावनो बड'लेण्ड सोमावसारनो दिल्लीयाव थांनाया पारमिसन बोखारनानै पुलिसजों हमजाहैलायनाय आंथ' साबसिनसो जादों सानो माने गोबां भाइरेल जासिनदों नालाय माने खनसेयावनो बयबो मिथिदों संसारनि मानसियानो मिथिदों मोजांसो जादों बोरैबाब्ला बिदि जानायाबो पिजि नार्जारि ओरैनो हमबाय रावबो कमेन्टखौनो हरा माथो माननायबायलै दिसथाबनो खुरग्राखौनो सासे हाजिरा लानांसिगोन आङो मोदोम खुरनो दैयाखौबो गुसुल' लोंफ्रांओमफ्राय ग्लांगिर मुसाहारि हामबाय होखादों बिदि हमजानायनि थाखायनो माने गोबां भाइरेल जासिनदों आरो जोंफोरनोथ' नुनोल' दायखा जाहैबाय दा बेफोरबायदि भाइरेल जानाया एसेयावनो ओरै खुबैदेरनो हाखायो हाथरनाखौ देख्रुबनो हाथारालाबाबो गोरालाबो हायाव अन्थाइयाव खुबैनानैब्लाबो ग्रुबहोखायो जों बेखौहाय एसे भाइरेल जाबायथाय मिस्टार ट्रेक्टर आसाम मा कमेन्ट होबाबो रिप्लाइ होआ दासो फार्स्ट टाइम मिस्टार ट्रेक्टरनि कमेन्टआ रिप्लाइ होआनो हराखैनो दां नुब्ला होयोथ' दाबो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबाल' कमेन्ट दंफैयो आंनावहाय टटेलि मोदोम माननायानो अयथासारलै आंनिबो दा गजोबफिनबायदां बेलासिनि 4टायाव गगोन होनना बुंदोंमोन दहाय आं फन हरनानै सोंहरला ओरै माने गासैखौबो इउटुबारफोर ओमफ्राय सोमावसारनो थांग्राफोर
गासैखौबो लांजोबखादों जाहैदों पुलिसफ्रा गारियाव सोनानैहाय। ओमफ्राय बै निउस पर्टेलनि मानसि बे निउस माबा माइक लाग्रा बैफोरखौल' गालांखानो जाहैदों। आं दसे निउस पर्टेलनि मानसिफोरजों रायज्लायबावनो आं दसे लांजोब्बायलै फंबाय लांजोब्बाय नुदों आंखौ इउटुबार आरो सोमावसारग्रा दरना होग्राफोर गासिबो लानानै थांजोब्बाय होनना बुंदों आंखौहाय। निउस पर्टेलनि मानसिफोरखौ लाङाखै जाहैदों गालांदों। एन एस दैमारि हाय आदा मा मोजाङै दंना? आंनि मोजांनि खबरा बेनोसै दाख्लै एसे अखा सिजाबाय ओरैबायदि लोमजाबाय दसेनो साननै डिउटि मावनो हायासै उन्दुनानै थानांबाय। थांनानै बिजि गंसे लाजाहैबाय गोलोमफ्रुलायबाय। ओमफ्राय मोदोम माननाय मास मोननैनिफ्रायनो मोदोम मानगासिनो सिथरबो जाया जेबो जाया मोदोमल' मानो। खुरबायथाय खुरिन खुरिन दोलाबबाय गाराय दाखोन जाबाय बिदि जानानै दं देहायानो। दा दाख्लै एसे एनै मानसिफोरनाव थाखा लाथ'लायनानै ओरै केस नांनायाव फैसा हरबाय। ओमफ्राय हरफिननो होननानै डनेसन खालामबाय। माने फैसा खांना लाखादों नों बेंग्लाय होननायसो जादों। ग्रोम लोमजाना होलायबाय आं थांलायबाय डक्टरनाव। सोमदोन ब्रह्म मोजांब्रा बयबो मिथिसारबाय बरिया बरियासो जादों साबसिनसो जादों मिथिसारजादोंसो भाइरालसो जादों बांसिन। खोरोमदाव बसुमतारी हाय आदा हेल'। 10 मिनिटसो लाइभ थानानै दोननोसै आं उन्दुनोसैलै देहायाबो सुग गैया आंनिया। आरो बि ट्रेभेल ब्लग अखा हादों नामा? दहाय फुङाव हादोंमोन ओमफ्राय दा गैथ'वा दासिमावहाय। हालुगासिनोलै एब्र'नि अखाया नोगोद बिस गोनां दा सिजाखा माखासे। दाखाल थरफा थरनैल' सिजाबोदों आं बेनो माबायदि लोमजाफैदों फाग्लासो। आं बेसेबा गोबावसिम लोमजाया 15 बोसोरनि बारबायमोनदां। 2003आव खनसे लोमजादों बे बिटिसि एकर्ड जानाय समावहाय ओरैबायदि लोमजाखादों मास मोनसे लोमजाखादों। बै दिननिफ्राय आं लोमजायाखैमोन ओमफ्राय नै दाख्लैसो खनसे बिजि गंसे लानांलायनाय लोमजाबाय आं नै। एब्र'हाय एसे आराम मोननानै दं। मुलिफ्राबो दंजोबो। मोदोम माननायनि थाखाय बेखौ लाबोनांबाय नै लोंनो थाखाय। दाखाल नैबे दाखाल लोमजानायाव हरनायनिमोन। बिजि गंसे सुजानायजोंहाय आराम मोननायखाय लोङाखिसै आं मुलिखौनो जोबथा लोङोबा हायो। बेनोमोन जाहैबाय नै बिजि सुजाबोनाया रिसिपमा बेनो नै। उल्थासो देखायबाय दां उल्थासो जाखादों नै बेनोमोन। बिजि गंसे लांखासेनो डक्टरा मा बिजि हरखो गोलोमफ्रुफैलायबाय। ओमफ्राय दासिमाव बारा अरजायाखै साननै जाफिनबाय। ओमफ्राय खमायनायनो आङो हिसकिया बसुमतारी मा ओंख्रि जाखो ब्र'? आं ओंखामबो जेबो जाहायाखिसै ओरैनो नुदोल्ससो बायना जाना फैदों दासो बेयाव बाहेरायावहाय। आरो बे ट्राइबेल ब्लक केरेलायाव जोबोद अखा जाखागोन बेयावबो हागासिनोखा सानसेयावनो खनथाम खनब्रै हायो। हाबायथाय हायो लखबखायोल'। हैद नोंसिनिथिंनि अखाया फिसा फिसा हायोलै जोंनिथिं गिदिर गिदिर हायो होननायजोंसो। खोरोमदाव बसुमतारी ओइ आदा मा जादों? मोदोम माननाय जादोंलै बिरादनो। आरो बिखुङावबो मानहैबावलायबाय नै। आखाइखौनो सोमावगासिनो सोमावखानांगौलै खुरांलाबो खुरफ्राङो माननायजोंनो। फेन्दाफ्रा नायजाजोबबायरा ओरैबायदि जाजोब्बाय। नोंसिनि दिन्थिनि आं एसे माबायदि मानदों। बिदि जाजोबो खुनानै दोलाबला। आखाइखौ नुदों नै आखाइया खुरें खुरें जाजोब्बाय नै।
सिगारेटआ खोनजाजोब्बाय नै खुरलाबजोब्बायदि जानजिनिफ्रायल' गाहायाव बांसिन मानो फाग्लासो बिदि दाखोन जाजोब्बाय नै खुरिं खुरिं ओरैबायदि अबस्था एसकिया बसुमतारी बबे जायगायाव दं नोंलाय? आङो दा बानासबादियाव दङ। जानुवारि मारै दं आदा? मोजां गाज्रिनि गेजेरावनो खबरा। आनिता बर' ब्लग बिराद खस्थ' सैनांना दंलै सुख गैला होनलायलांसै जानुवारि माला फैफिनगोन जाखि गुजुदोंबो आं डिसेम्बराव थांफिननो टारगेट लादोंमोन न'आव फारसे माने आंनि टारगेटआ नभेम्बरनिफ्राय गवा बारनायनि थांखि लादों। गवानिफ्राय मुम्बाइ बारनायनि थांखि लादों। मुम्बाइनिफ्राय डाइरेक्ट पान्जाबनिफ्राय डाइरेक्ट न' आंनि दा थांखि खालामनानै दोननाया नाथाय जाफुङा सम सफैग्रोथोंसै। एसकिया बसुमतारी 15 आगस्ट माहाय बेरायनो टारगेट लाखो आदा? 15 आगस्टनि टारगेटना नान्दी हिल्स मोनसे टारगेट दङ। ओमफ्राय मोनसे बेरायनो हागोन ना मोननै बेरायनो हागोनथाय सानसेयावलाय गोजान जायो। बेंगलर पेलेस ना मा होनो बेयाव मोनसे टारगेट दंमोन आरो ओमफ्राय मोननैनि गेजेराव मोनसे बबेहा थाङो दासिमबो डिसाइड खालामनाय जायाखै आरो। जानुवारि दे आदा मोनसेया गसपेल सं मोनसेया खनदे इसोरखौ मानिनायनि मुङाव आंखौ खननो थिनखो ना माखो? माहारि ना माहायनि होनदोंमोनथाय मानिनाय ना माहारि ना मा होनखो आंखौ बुजिहैयासै। मानहैनाय गोजोननाय आंहा दं सोर बुंदों आंना दा गोजोननाय गैया नालाय बिराद दुखु बेनिखायनो पापि बे संसाराव गोजोननाय सोर मोनदों गसपेल संदे बियो मिथुन बसुमतारी बे गैया बुहुमाव गोजोन गैया। गाराङाबो जायालै गगा मोननानै एकदम बोब्रादों ओरैनोब्लाबो जाखाया गेग्रेबखा मैसो गारां। निखावरि जाब्लाबो गोजोन गैया रांखावरि थाब्लाबो गोजोन गैया। आं उल्थासो खनबायलै मेथाइखौहाय। मिथुन बसुमतारी सुर गोनां मोजां। निखावरि जाब्लाबो मुगै जायो रांखावरि जाब्लाबो नेवसि जायो। पापि बे संसाराव गोजोननाय सोर मोनदों गोजोननाय आंहा दं सोर बुंदों। माने जोंनि लाइफजों रुजुनानै थानाय सं बियो गसपेलनि
आदा मा ओंख्रि जाखो आं नुदुस माने चावमिनसो जाना फैदों ओंख्रि जेबो गैया टमेट' बायदिसिना लगायला लगायलि जाना फैबाय उफाय गैया दिनैहाय बन्द' नालाय सुथि हटेलावबो थाङाखै पुर्न मुसाहारि हेल' आदा ना आदंफोरा माब्रै दं बिदिनोसैलै मानसिनि जिउ माब्लाबा मोजां माब्लाबा गाज्रि अराय सम एखे थाबाय थाया जानुवारिया देन्जारलै आदा माखौ देन्जार होनखो फैगौ डिसेम्बरावहाय आं गसपेलनि मोनसे मेथाइ रेकर्ड खालामनो सानदोंमोनलै हागोन हाया जाखोथाय रोजाबनाय थारगौ आं सानाखै स्टुडिअ'आव थांनानैहाय खनसे ट्राइ खालामथारगौ आं हिसकिया बसुमतारी लालबागखौ फैदो जोंबो थांगोन नान्दि हिल्सआ गोजानद्रायलै लालबागाव आं खनले बेरायबाय ओमफ्राय आं भिडिअ बानायनायथ' जायाखै ओंखायनो बादों 15 आगस्टआवहाय फुलजों साजायजोबनो साजायनायालाय ओमफ्राय राजानि मानि मुरथि बायदिसिना गोदोनि राजाफोरनि नमुनाफोर दिन्थिफैयो बानायनानै दोनफैयो 15 आगस्टआव नुजोबो आं खनसे बेरायखांबाय सिगां ओमफ्राय आं भिडिअ बानायनाय जायाखैमोन बै समावहाय आं इउटुबार नङामोन इउटुबाव ओंखारनाया आङो दा बोसोरनैल'सो जादों आं 2020निफ्रायसो ओंखारदों 2020नि सिगां आं बेरायखांबाय लालबागावहाय दा नुखानायखाय थांनो बादों आरो माने नान्दि हिल्सआव दाबो थाङाखै नालाय आं गोसो होदों जों थाङोबा 17 जनसो जागोन गासिनबो बाइक दाब्लिं हेल' फ्रेन्ड्स आलबिना नार्जिनारि बेंगलनि नामा रायलाय बेंगलनिसो नार्जिनारि लिरोलै टाइटेलखौहाय मिथुन बसुमतारी नोंनि टपिकफोरखौ मोजां मोनो आं गुड ब्लेस इउ थेंक इउ इसिबां बाख्नाय हरनायनि थाखाय इसिबां गोजौआव दिखोना दोनहरनायनि थाखाय नंखाय बे बुहुमाव नंखाय बे जिउ सोलेराव मा गाज्रि जाखोब्र बे मानसिनि देहा जेब्लायबो एखे थाबाय थाया जाहैबाय दा लोमजालाय मोदोम मानलायानो जोबमा लोमजानायाथ' बिजि गंसे थुजानानै एसे थान्दा जाबाय दिनैसिमावहाय साननै जाबाय बारा अजायासिम मुलिखौबो जाजोबासै आं ओमफ्राय दाने मोदोम माननाया मास मोननै जाबाय जा बिजि थुजाबाय इयावबो मानसियानो एसे हामलायबाय मोदोम माननायनि थाखाय गंनै बिजि थुजाबाय आं मुलि जाबाय मुलि फुनबाय लास्टआव गंसे थुजानो एसे डाउन मोनदोंमोन ओमफ्राय साननै जालायबाय नै आरो मानखांफिनलायबाय मोदोमा बिदि जाबाय थायो मेथाइफोरखौ आं बै गोथौ पइन्ट गोनांखौल' सफा दफा मोनफा खननो गोसो जायोलै मेथाइ खननो थिनदोंमोन थेंक इउ मोनसे जों मानसिनि जिउजों लिंक थानाय सं दंबावो बेबो गसपेलानो बिबारजों रुजुनाय बे मेथाइआ बे मेथाइखौ आं ससे खननानै खिन्थिनि आं दफा मोनसेल' खननानै देखायगोन बारनाय बिबार बायदिल' मानसिनि जिउआ फुङाव बारो बेलासियाव सिरिलाङो बिदि दफा मोनफा मेथाइफोरखौल' खननो मोजां मोनो आं बांद्राय गोलावबो खननो बायो गुजुनो ओंखारनाय जालायले गगायालाय खोरोमदां बसुमतारी गुड नाइट बाय बाय गुड नाइटसै आजुलि ब्रह्म हाय हेलौ नंखाय बे बुहुमा नंखाय बे जिउ सोलेराव नंखाय बे बुहुमाव जों जुगामि थांनानै थानो
फुलखन्दे सल'खौ आदा आनिथा बर' ब्लग फुल खननो माबा गेजेराव मेथाइखौ बावबाय दे आं फुल खननो हानाय नङा दा आं जेरै जोङो बे जों मानसि हिसाबै जोंथ' बयबो फाप मावो नङा होमब्ला फापखौथ' फाप होननानै बयबो मिथियो जायखियानो सिखाव खावनायानो जाया मानो जिनाहारियानो जाया मानो गासिबो फापआव गोलैयो गुबुनखौ बुथारनाय सोथारनाय बुलायनाय नांलायनाय खमलायनाय गासैबो बे फाप जायो नाथाय बै फापफोरखौ निमाहा बिनायनि मोनसे सं दंमोन बे संखौहाय आङो बावबाय माने आं सिगां गिर्जा हाबनाय समावहाय खननो मोनबोदोंमोन बे समखौहाय ओरैबायदि मोजां ओरैबायदि देहेन होनानै नोङो खनोब्ला नोंनि मेगननिफ्राय मोदै बोहैगोन नोंनि मेगनावहाय मोदै बोहैयाब्ला नों थानो हानाय नङा बे सल'खौ आं ओरैबायदि मोजां मोनो ओरैबायदि स्पेसियेल सं बियो आंनि थाखाय माने बियो रेकर्ड खालामजायाखै दै गिर्जायावसो खननो बेखौहाय बोरैबा मोनलाय मेथाइआ फार्स्टआवहाय औ आं ससे खनना खोन्थानो दे नोंथांमोनहाय दा जोंथ' गाव गावनि फाफखौ निमाहा बिलायो नालाय बे निमाहा बिनायाव इसोरनाव निमाहा बिनायाव मेथाइनि गेजेरजों निमाहा बिनाय सं बियो फार्स्टआवहाय आरो आफा निमाहा हो आफा दायनिगिरि आं बिदि आरो फार्स्टआवहाय मावबाय आं पापनि हाबाखौ आफा दायनिगिरि आं ससे खनना खिन्थाबाय नोंसोरनो सेकेन्डआवहाय नोंनि थिननायफोरखौ फालिरोङै आं गोग्लैबाय आं आफा पापनि फाखनाव ओरैबायदिमोन आरोखि बे मेथाइआ ओमफ्राय जाखांबाय नामा एनिथिं अदि जाखांनाय नुदोंस जाना फैदों मानि थाखै मेथाइ खनखोरा फंबाय ओइ सोरबा सोरबा खननो थिनदों ओंखायनो एसे खनदों माने देहाफ्राबो सुग गैया नालाय बेफोरबायदि मेथाइखौ एसे गोसोखांलाबायोलै आं खनबायानो थायो हारसिंबो आं मेथाइखौनो बांसिन हारिनि खोनासङो ओमफ्राय गसपेल खोनासङो ओमफ्राय बे रमान्स मेथाइफोरखौ आं बांसिन खोनासंनाय जाया माने आं माखासेखौ हामजाया ओमफ्राय रमान्स मेथाइ होनब्ला आं बै बैसागुनिखौल' हामजायो आं सेंग्रा सिख्ला दागन होलायनाय सं बैफोरखौल' हामजायो आङो हारिनि ओमफ्राय गसपेल इसोरनि मेथाइ होनोब्ला जोबथा मोजां मोनो आं हामजायो इयारफन होनानैहाय रोमै बे दोंसेखौनो खोनासंबाय थायो आं बायागौमानि गसपेल एबा हारिनि मेथाइब्ला ओमफ्राय जेब्लानाखि गोसोआ फरथि जायो अब्ला मा मेथाइ खोनासङो आं बै सेंग्रा सिख्ला दाउन हलायनाय दानि जुगनि सिख्लाफ्रा होलायनायनि बैफोरबायदि मेथाइफोरखौहाय माने गोसोआव फुरथि जाला बेफोरखौ खोनासङो आरो गिटार दंबा दामदो दोंसे गिटारखौनो एथनो रोङा आङो गिटार दंब्ला दामनो गिटारखौनो एथनोबो रोङा आसि सोनानै ओरै बुरलाबायनो लुगैदों गिटारखौहाय दे फंबाय आंबो भिडिअ आपल'ड खालामनि तामिलबो खालामनि आं खालामदो एनिथिं एमजिनि ना मानि जाखो मिथिला आं गोसोआव माथो 25 मिनिटआनो जाबाय मालाबानो
दोननांसिगोनलै उन्दुनोसै र' गोदोनि फुराना मेथाइ दङ जोंनि मिसननि गित लेखायावहाय बर'दिननि बै गोदोनि फुराना मेथाइखौहाय न'आव थांब्ला रेकर्ड खालामथारगोन आंथ' हारसिं दिहुननायनि दम गैखाया थेलेनानै गैखाया बै दिखांखानाय माने गोजाम मेथाइफोरखौहाय रेकर्ड खालामनानै एसे नेरसोन बायदि दोननि नाजानि हायोना हाया डिउटि मावथ'वा दा दिनै सुटिमोन आंनिया सानसे समबार दिन नालाय समबाराव क्लस जायो मोदोम मानलायबायलै गैया माथो आंना लोगोफ्रा फैयाखिसै दोनथ'नांसिगोनलै बांद्रायबो नायहाबबाय थानो बालायलाङो आङो मबाइलावहाय जोबसि मोनसे काहिनि खिथालांनायसै आं दिल्लीयाव सासे सिख्ला ओरैबायदि जादों 16 बोसोरनि इउटुबार जानो नाजानायावनो ब्रेन क्रेक बायदि जानानै दं सासे ओरैबायदि जाथाय जाहैदों दिल्लीनि सासे इउटुबारा बे भिडिअखौ हगारदों माने बिफाया लेंहरनानैहाय बिनावहाय लोगो लाबायनानै लेंहरनानैहाय बे इउटुबारखौ खेबहोदों आरो दा इउटुबारा खेबनानै नायोब्ला बिनि माने ब्रेनासो एसे बोरैबा जादों माने बिफानावहाय भिडिअ बानायनो थाखाय आइफन बिबायनो आइफन होबाय बिफाया बिमा गैले बिमाया उन्दैयावनो थैदों जाहैदों आइफन होबाय बिफाया ओमफ्राय भिडिअ बानायबाय इउटुबाव ग्र' जानो हायाखिसै बिराद फेमास जानो गोसोमोन इउटुबावहाय बे सिख्लाया 16 बोसोरनिल' बांद्राय उन्दै बैसोनि गिदिर बैसोनि नङा माने दानि दिनावथ' 12 बोसोर 16 बोसोर 12 बोसोरनिफ्राय लानानैहाय 24 बोसोरसिमाव बांसिन बाहायो नालाय मबाइलखौहाय बिदि बैसोनिल' आरोखि इउटुबाव ग्र' जानो नाजायै मानसिया मा जाखो ब्रेन क्रेकसो जालांनो हमबाय दा बिफाया ओरैबायदि जाबायनो 10 लाख थाखा गारखाबाय जाहैदों बिफाया बेखौ फाहामनो थाखाय ओमफ्राय दाबो फाहामथायखौनो मोनाखै आरो बेनिखायनो मबाइलफोरजोंहाय बांद्राय गेलेनो नाङा जायफ्रानाखि फरायगासिनो दङ फरायबाय थायो मबाइलफोरजों इसिबां गेलेनाय फन रायलायनायनिफ्राय जानगाराव थानांगौ मबाइल बुस्थुआ ओरैनो मोजांबो ओरैनो गाज्रिबो माने बाहायनो रोंब्ला मोजां बाहायनो रोङाब्ला गाज्रि प्रमद बिथौआइ गुड नाइट आंबो दोननोसै आं बैखौ भिडिअ खालामनानै नोंथांनो देखायनो मोनबाय थादोंमोन बादोंबो आं खालामनो मालाय जायगानि नालाय होमब्ला बेखिनियावनो बिदाय लानोसै नामा लोगोफोर रिंखां बसुमतारी दानो दोननोसो नै 28 मिनिट जाबायनो नायग्राफ्रानो गैयाना बांसिन उन्दुहैजोब्बाय हरबो थौबाय ओंखायनो दोननोसो सानबाय आं नायग्राफोर माने लोगोफोर थादेरनाला इन्टारेस्ट नाङा र' दसेबाव बा दसे थाबावनो थिनबावबाय लाइफआ गोलावद्राय जासिगोन ना गोथावल' मोनखायो खुरबाथाय मानदों हिसकिया बसुमतारी बानासबारि माबे हटेलाव मावो दा फुड हाब बानासबारि नङालै बानासवादिसो आं दासो हाबदोंलै आदा खामानि दंफ्रा थांदो आंहा मोदोम माननाया एसे बेस्थ' जाबाय फोरमाय नार्जारि मा जाखो आदा मोदोमा
मोदोम मानग्रा जादोंलै सिथरबो जाया माबो जाया मोदोमल' मानो ओमफ्राय खुरिं खुरिं खुरलाबाय गाराय दाखोन जाबाय बेनो मा सिथर होननांगौ जाखो ना थै गाज्रि होननांगौ जाखो मिथिला गामिनि डक्टरफोरजोंसो कन्टेक्ट खालामगासिनो आङो कन्टेक्ट खालामनानै मुलि लाबोनानै जाखानायखौ दिनै लाबोदों दिनैनिफ्राय लोंजेनबाय मा बियो थैनि बियो बेजों मा फोरमान मोनो नायनोसैलाय I'm going to Promote BTY Good night Ada My Shirang Good night उन्दुनो खालामला आं फ्रिमान इस्लारि जै बड'लेण्डनि जै बड'लेण्ड सोदोबा रावनिबो बर'फोरनि गोसोनिफ्राय गोमानानै थांनाय नङा ओंखारलांनायबो नङा बे अराय सम बड'लेण्ड जायागौमानि थाबाय थागोन बर'फोरनि गोसोआव बड'लेण्ड होननाय सोदोब बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना दिल्लीना बोरै जाखो गजोबबायदां सारिथायाव गयो होनदोंमोन दहाय आं फन हरला दहाय खबर लाहरदोंमोन आं सारिथायाव गजोबगोन होनदोंमोन गजोबबायदां मानो माखासे बर'नि इउटुबारफोर बनसुनि जाना जेबो बुङाखै आदा सोरबा बायदिया बिदिनो माने जेनेरेलाव हाबसना गावबा गावनि गोसो बिदि आं थानो हायालै आं होफ्रांथारखायो आं बिदि हारिनि माबा मोनसे जानाय नुबायथाय गोसोआनो मानिया आंनिया होदोलै नोंबो होनखायो गोसोआनो मानिखाया माखासेफ्रा होआ साननो गोरों बुजिनो गोरोंफोर जाहैबाय थांबाय जोंथ' इसेबां बुजिनोबो रोङा हारिनि सायाव माबा मोनसे साग्रां जाबायथाय एकदम सहायनानै थानो हाखाया होदो नोंबो होनखायो होफ्राङासै ओमफ्राय उनावहाय माबा मोनसे दुसि जाला रावजोंबो नायसनजाला हारसिं जानोसै बिदि जायो नों बड'लेण्ड बिनायाव सापर्ट दंना गैया बड'लेण्ड बिनायाव कि जों सापर्ट गैया जायो नामा थैनायनि सिगां नायलांनो गोसोबाव आङो बड'लेण्डखौ आरो सापर्ट गैयासो बुंदों जों थैनायनि सिगां नुलांगोन ना नुलाङा बेखौसो साननानै दङ बड'लेण्डआ माबायदि बड'लेण्डखौ जोंनि बर' माबायदि सालायगोन थैनायनि सिगां नायलांनो गोसोथार आं बड'लेण्डखौहाय बे माखासे मानसिफ्रा खायसे बुङो माने बड'लेण्ड जानो जोंनावहाय थोजासे रोंगौथि गैयानो बड'लेण्ड मोननो थाखाय बड'लेण्ड सालायनो थाखाय बेफोरबायदि राव बुंलाबायबाय थायो बड'लेण्ड मोना माया होनबाय थायो मोनाथ' मोना मानो मोना मानि थाखाय मोना मा खम दङ बेखौ गासैबो क्लियार फोरमायना मा सफा फोरमायनानैहाय माखासेखौ गान्दु सिङाव एब्रे दोननो बेखौसो दुखु मोनो आं माखासे दैदेनगिरिफोरखौहाय मा फंसे राव बुंबाय फंनै राव गान्दु सिङाव एब्रेना दोनबाय खोन्थाला मोनाथ' मोना मानि थाखाय मोना बेफोरखौथ' फारसेनिफ्राय बिजिर अब्लासो ना बुजिगोन रायजो राजाया जोंनि गोसोआवथ' माथो मोना होननाय साननायानो फैया मोननांगौ मोनथारगोन बै साननायाल' फैयो बिसोर मानि थाखाय मोना होनो बुंनानै फोजोबनो हाला दे आदा जै बर' हारिनि जै नुनाय नङालै आदा जों
माबायदि बड'लेण्ड जोंनि आबै आबौआबो बड'लेण्ड नायनो लुबैयैनो दिनैहाय जरा गैयै बाक्सायाव थांजोब्बाय आरो जोंबो नुबावालाय बोरै जानांगौ जाखोलै आलासि जानो फै जोंनिजों ब्र बबे जायगायाव आलासिखौथ' आङो जाबायगासिनो ओमफ्राय एबारावहाय एकदमबारे ना बेदर मोनजाया फान्थाव बायगन मोनजाया ओरैबायदि जानानै दं ओंख्रियानो गासिनो बासिजोबनांगौ सोमनानैसो जागासिनो आङो ओंखाम गोजा ओंख्रि मानिखौनो बादा होजोब्बाय मोदोम माननायानो फाग्लासो बेदरखौथ' टटेलि बन्द'खा मोनजाला मोनजायो आलु बेदर गामियाव फैथ'वा नामा ब्र गामियावथ' थांनो थांखि लागासिनो दङ आंनि थांनाया हरखाबसो जागोन सैमा मावजियाबो मिथिनाय नङा गामियाव थांब्ला आं क'क्राझारावनो ओंखारगोन ओमफ्राय क'क्राझाराव एसे बेरायलांगोन माबायाव रायमनायाव बेरायहैग्रोनांगौ आङो गामियाव थांला रायमनायाव मैसियाल दैमारि ओइ सार माहाय दं सार बुंनाङालै जों इसिबां गिदिर मानसि नङा सार बुंबाथाय लाजिनाय मोनो आं आज क्या कहानी हुआ पता है हमारे इधर का बडोलैंड सेपरेट स्टेट मांग करने के लिए आंदोलन करने के लिए धरना देने के लिए दिल्ली में गया पूरा दिल्ली पुलिस पकड़ के डाल दिया जेल के अंदर अभी 2-3 घंटा पहले छोड़ा है पूरा वायरल हो गया आज यूट्यूब फेसबुक किसको पकड़ लिया हमारे लीडर लोग को क्या कर रहे धरना कर रहा था उधर परमिशन भी ले चुका था परमिशन मिल चुका था 10 बजे से लेके 4 बजे तक परमिशन था बाद में 2 घंटा धरना किया उसके बाद क्या उल्टा हो गया उसके बाद बंद कर दिया पूरा एसएसबी सीआरपीएफ पुलिस आके पूरा पकड़ के बस में डाल के लेके गया ऐसा कहानी हुआ अच्छा भी हुआ थोड़ा वायरल भी हो गया लोग को पता चल गया ज़्यादा बहुत जल्दी से वही तो वायरल होने से मेरे को तो बहुत अच्छा लगा बहुत अच्छा हुआ वायरल भी ज़्यादा हुआ और लोग भी ज़्यादा देखने को मिल गया नेट पे यूट्यूब पे फेसबुक पे बहुत ज़्यादा वायरल हो चुका है मेरे को तो बहुत अच्छा लगा मेरे को दुख नहीं है इतना फर्स्ट टाइम गया फर्स्ट टाइम में इतना वायरल हो गया तो सबको पता हो गया इन लोग को क्या चाहिए सेपरेट स्टेट चाहिए बडोलैंड फोरमाय नार्जारि ओइ आदा नोंना माबायदि सिथर जादों थिफुनाय बायदि जादों बिदि जादोंब्ला चिकेन पक्ससो जादों दां थिफुनाय जायाखै आं जेबो थिफुआबो माने मोदोमावनो माननानैसो खुरिं खुरलाबनानैहाय गाराय देरखोन जायो बिदिसो सिथरनाथ' आंनाव जेबो जायाखै सिथरना बे नाम गैयि जायगायावल' जायोलै जालाबो जोबथा असायला रिंखां बसुमतारी नंगौ आदा जोंखौ थगायगासिनोखा बै समावबो जोंनि आबसुनि सासे दैदेनगिरिजों आं मोनसे फनावहाय इन्टारभिउ लादोंमोन आंखौ हगारनो होआखै बे इन्टारभिउखौहाय आं नाम लाला आं नोंथांमोननो खिथानोसै दिनैहाय बेखौ आं इन्टारभिउ लादोंमोन होनब्ला
बै थांनाय समफ्रावथ' बै माने गुरखाखौ नेपालि बानायबाय नैबेफोरबायदि माबा मोनसे फैदोंमोन आं बावलायलांबायसो बैखौ आङो सोंथि खालामदोंमोन एबसुनि सासे दैदेनगिरिनावहाय आं मुंखौ लाला ओमफ्राय आं सोंबाय सोंनानै उनाव जेब्लानाखि आङो बे रेकर्डखौ पारमिसन बिहां जायो अब्ला आंखौ ओरै होनबाय होद रेकर्डसो खालामदों नामाब्रा नोंलाय खिथानाय नंलालै आं रेकर्ड दाखालामलै दा हगार बिदि होनग्रोबाय माने आं पारमिसन बिहां जानायजों बे बिदि बुंग्रोनायजों ओमफ्राय मानसि गिदिर हिसाबैहाय मान सनमान थाङो होननानै आङो बे रेकर्डखौ हगारनानै होनाय जायासै आरो आङो डिलिट खालामफिनबाय दा बै समावहाय बे नेपालिनि बेफोरबायदि जानायावबो जोंनि मा खहा दं मा खहा गैया बेखौ बियो माखासे खिथादों आङो ओमफ्राय बुंखाबायसो जाहैबाय दा एबारनि खनसेयावब्ला आं नोंनोहाय बेफोरबायदि हगारोब्ला खिथानाय नङालै होनना बुंबाय दा बेयो आं हगारनाय जायासै माने मानसि गिदिर हिसाबैहाय एसे मान दोननांगौ जाहैबाय दा गावसिनि पारमिसन नङाबालाय बोरैथो आंबो हगारनाय बिदिनो आरो आं हगारासै आदा हाय हेल' बिरखं इन्टारटेनमेन्ट सार जोंनि क'क्राझारा ओंखार दे लोगो हमगोन क'क्राझाराव ओंखारखागोन आं न'आव थांब्ला क'क्राझाराव ओंखारनानै क'क्राझाराव दसे बेरायनोसै गोबावसै नालाय क'क्राझाराव बेरायैया क'क्राझाराव बेरायनानैहाय न'आव थांग्रोनाय जाबावनाय नङा दां डाइरेक्ट आं माबायावसो थांगोन रायमनायाव थांगोन रायमना नेसनेल पार्कखौ नायगौ आं ओमफ्राय मोनसे खोथा जोंनि साइडआवहाय जोंनि गामियाव दा ओरैबायदि मैदेर दंफैयो हमारे गांव में जंगली हाथी इतना आया कहाँ से आया पता नहीं पूरा धान खीर खा गया बोल रहे मेरे को फोन कर रहा था मैं वीडियो बना के देता हूँ आप यूट्यूब में छोड़ो मेरे को ऐसा बोला था लेकिन वीडियो दिया नहीं आज तक मिला कि नहीं कल गया था बोला भागाने के लिए सका कि नहीं इधर भी पानी है इतना बड़ा बड़ा नदी हाथी कहाँ से जाएगा वैसे भी हाथी पानी में डर लगता है पानी भी बहुत खारा है उधर भूटान से आता है पानी इधर भी बहुत बड़ा नदी इधर भी बहुत बड़ा नदी बीच में थोड़ा जंगल है उसमें कितना हाथी बोलते मैं पूछा था कितना है उधर बोला था हिसाब नहीं रहे बहुत है बोलता है पूरा खींची खा गया बोल रहा है फॉरेस्ट को खबर दिया फॉरेस्ट भी नहीं आता उधर अभी फॉरेस्ट भी जाता नहीं है कुछ भी करता नहीं इसलिए गाँव वाला ने ऑफिस में जाके फॉरेस्ट से साइन लिया एक हाथी मरा तो हमारे ऊपर कुछ भी केस नहीं होना चाहिए ऐसा साइन लिखे है इन लोगों ने गाँव वाला ने नहीं तो कोई भी मार सकता हो इतना बड़ा बड़ा दाद वाला आता है इसलिए इन लोग पूरा फॉरेस्ट से साइन लिखे रखा है ओरैबायदि गिदिर गिदिर मैदेर दंफैजाहैदों सानलाबो सानथ्र' हायै माइयाखौनो जाजोब्बाय जाहैदों जोंनि एरियायाव ओरैहाय बै सान्थिफुर चिरां जिल्लानि ओरैहाय सान्थिफुर निज्लागुरि ओरै मोनसे दाउखा बाहा ओमफ्राय बेयावहाय बिटिनि देवस्रि ओरै गेजेरावहाय दै गेजेराव मोनसे हाग्रा दङ बेयावहाय फैगोन बोसोरावहाय पिकनिक स्पटबो बानायगोन होननानै खोनानो मोन्दों आं देन्जार मैदेर दंफैखासो जाहैदों मैफ्राखौथ' मैफोर दाबुंखासै बहुद थाखायो मुफुर मैया अराय सम थाखायो ओरैहाय दाउखा बाहा साइडनि माइफ्रा जालाबायजोब्बाय होनबाय दा माइया फरेस्टनो खबर हरनोनो फरेस्टआबो रावबो फैया जाहैदों नायफैयाबो ओमफ्राय दा रायजोफ्रा मा खालामबाय बेनिखायनो फरेस्टफोर फैयैखायनो मासे मैदेर थैब्लाबो जोंखौ दाय हमनो मोना होननानैहाय फरेस्ट केम्पनिफ्राय माने डकुमेन्टस बायदि एग्रिमेन्ट लानानै फैबाय आरोखि रायजोफ्रा दा मैया होनो थांगोन होनदोंमोन मा जाखो भिडिअ हरनो नागिरदोंमोन आंनोहाय गैया माथो सफैयाखै 6 नम्बराव नामा ब्र' औ 6 नम्बर हाग्रायाव
मिथिंगा 6 नम्बर हाग्रायाव सार नोंसिनि गामिया माहाय आंनि गामिया चिरां जिल्लायावहाय सिनिमा थांगौबाय नामा बुंनायलाय थाङाखैलै सार माथो आंनि SMS खौनो रिप्लाइ होआखै होबायथ' सासे लोगोजों रायलायदोंमोन आं बेयाव थाफैबाय थाखायोलै जेब्लायबो हेलौ बड' हेलौ आदा हाय थाफैबाय थाखायो ओमफ्राय ओरैबायदि दंखायो जाहैदों हानजासेखानोलै सानलाबो सानथ्र' हानो फाग्लासो दाखालि सोरबा मैदेरजों गाथा जालायगासिनो फिसा गोरलै दङनो फिसाया मानसिजों खाबो देरबाय दा होबायनो मानसिखौ होसोनाया गोरलै गोजानो बिसोरबो सेंग्रासानो दैयाव बाज्रुमना हालुना खारनानैसो गदों होनबाय दा नारें गोदैयावहाय नारें गोदैनि सुमलिबारिसिम फैयोनो मावजि ब्लक मा ओंख्रि खौरांलै ओंख्रियालाय बेनोसैलै टमेट' ससजोंसो लगायनानै जालाबायदां खोन्था हरदो वाट्सएपआव सोर भइस रेकर्ड हरखो मिथिला बिरखां एन्टारटेनमेन्ट मा ओंख्रि खौरां खोन्थादो नुदोसो जाना फैदों आं आयौ 47 मिनिट जाबाय दोननांसिगोनदां जोंनि आसामनि सरखारालाय माथो मैदेर मासेबो सामलायनो हालेबा मारै जाखो ओरै जोंनिया मालाय गासिन सिरियाखाना बायदि बेरा होनानै जोबो जायनाखि जेराव हाग्रानि जुनार दङ बेखौहाय जोंनियाबो बिदि लागायलानो जायोसैना ओजोंहाय मानासाबो ओरैनो लांदां हगारो ओरै रायमनायाबो ओरैनो लांदां हगारो दा ओरै लाइमुथिजोंहाय हाग्राया सिफायजोब्बाय दा ओमफ्राय मैदेर नाहरैसो डिस्टार्ब खालामहैबाय हाग्रायानो गैले थानो हाग्रायानो सिफायजोब्बाय हाथी रहने वाला जंगल को पूरा गांव बना दिया अभी हाथी गांव में भाग के आ रहा है कहाँ रहेगा हाथी पूरा नेशनल पार्क है उसमें भी सेफ्टी नहीं है पूरा खुला छोड़ देता है गांडा है इधर और शेर है शेर भी एक बार हाथी के ऊपर जाम मार के आदमी खाया था नेट में वायरल नहीं हुआ हाथी के ऊपर ऐसा जाम मारा वो उधर का था मानस नेशनल पार्क का था अभी भी देखता हूँ वीडियो यूट्यूब में कभी कभी देखता ही मैं अभी भी उधर का वीडियो था पूरा खुला छोड़ देता है कुछ सेफ्टी ही नहीं है ऐसे ही सरकार बैठा रहता है पैसा लेके पूरा अपने पेट में डालता होगा कुछ करता ही नहीं बाजै नाहैदो आदा प्रदीप बसुमतारी दिनैसो नोंनि लाइभ फैनायाव थानो मोनदों आं दे बबे प्रदीप जाखो लग'आबो फिसाल' नुयो सार खनसे तामिलनि गान खनलाय आं तामिलनि रोङालै माराठिनिसो रोङोमोन आं बावफिनजोब्बायसो गोबां बोसोर जाबायलै आं 2012आवनो नागारदों आं मुम्बाइखौहाय बे समावहाय एसे खननो रोंसैमोन माराठिनि मेथाइखौ हादुब गया
दोननांसिगोन लोगोफोर बिदाय लानोसै माथो रिप्लाइ होआ दै यार खींचेंगे दिन भर क्या कर रहा था माथो रिप्लाइ होगासिनो दा माथो रिप्लाइ होआ होखो सोर भइस रेकर्ड हरखो वाट्सएपआव फनित नाइजोल दा रिप्लाइ खालामनायसै बिसोरनो हिसकिया बसुमतारी दे बड'लेण्डनि मेथाइ खनदो बड'लेण्डनि मा मेथाइ खननांगौ ससेल' खननो रोङोलै मा मेथाइखौ एसे गारां फोसाबनांगोन गाना गाने के लिए बोला मेरे को कमेंट में लाइन में गरम हो गया रे पंखा चलाओ बडोलैंड का संगाव बोल रहे हैं मा मेथाइ बड'लेण्डनि जाखांबाय नामा आदा मा ओंख्रि जाखो जाखांबाय जाखांनायालाय आं जेबो ओंख्रि जाबोआखै टमेट' ससजोंसो लगायलाबायना जाना फैदों MT ब्लग्स फनि खालामदे आदा फानि एबारावहाय देहायानो सोरोदनायखायनो बोरैबा जादोंलै फानियानो बोखांब्लाबो फैया सायाव देहा सान्थि गैयिखायनो एबारावहाय सिथर बिफिनदोंलाय नै प्रमद ना हारि फानदों दे सार प्लिज माराठीखौनो खनदे रोंसायिखायनो बायोलै लाजिनाय मोनो खननो जांख्रिखां खौ खन ससेल' खननो रोङो दे जांख्रिखां बोरैमोनलाय ओमफ्राय बर'नि सांग्रां रैखाथि जोहोलावफोर नासयनाय सुजिनाय नाख्रेबनायखौ रैखा होनो जांख्रिखां जोबथा मोजांलै बे मेथाइया जों बयबो बर' हारिखौ रैखा होनो समाय लाखाबाय नासयनाय सुजिनाय होखानो समाय लाबाय जोंलाय हारिनि जोहोलावफोर हारिनि थैखौ जों बावा जों बयबो बर' हारिखौ रैखा होनो समाय लाखाबाय नासयनाय सुजिनाय होखानो समाय लाबाय जोंलाय हारिनि जोहोलावफोर हारिनि थैखौ जों बावा बांद्राय रोङा नाइस ब्र लोरगिनि मेथाइमोन ना मायो आंनि बे फुराना मेम'रियाव दंजोबो फुराना हारिनि मेथाइफ्रा दा बेयावहाय भिडिअ खालामो नालाय मेम'रि फुल जायो दा मेथाइफोरखौनो बारा लानो हाया नांगौब्लाबो डाउनलडसो खालामदोंमोन आं मारिया नार्जारि वाव नाइस भेरि नाइस सं आदा थेंक इउ स' माच ओइ नै माथो दाननोबो सुपारस्टार आं मोजां मोनो ब्र बे गितखौ मोजांरा जोबथा मोजां रोंजोबला फुल खनबावगौसोमोन आं जोबथा मोजां मोना बे मेथाइखौहाय आं मोजां मोनो ब्र बे गितखौ जोबथा पइन्ट बे मोनसे पइन्टआवनो जोबथा गोजांस्रिवलायनाय हारिनि थाखाय गोजांस्रिवलायनाय पइन्ट जाहैखायो जों बयबो बर' हारिखौ रैखा होनो समाय लाखाबाय
बै सोदोबाव ओरैबायदि गोजौ लेभेलनि सोदोब हाबदों बेयावहाय माने दानखांग्रायासो लिरखांग्रायासो मिथिसिगौ बे गितखौ बोरै बोरै लिरखांदों। ओमफ्राय मोनसे बेयो आदाखौ लांबाय आयै जोङो बिग्राय सारनि मेथाइखौ जोबथा मोजां मोनो आं। सिगांनि रेकर्डिं खालामनायावथ' पुलिसफ्रा गावथारनानैसो होननानै बुङोमोन। ओमफ्राय दानि गोदान गावसोर खालामबाय थानायावहाय सुथुरफ्रा गावथारनानै बिसोरो दानस्लायनानै लादों आरो गुबुन गुबुन दानस्लायनानै खनबाय थायो। सिगांनि रेकर्डिंआवहाय पुलिसफ्रा गावथारनानै लांबायसो होनोमोन। माने जों बेखौहाय उन्दै उन्दैयावनो खोनादों जोङो बे मेथाइखौहाय ओरैबायदि मोजां मेथाइयो। बे समावहाय जों उन्दै उन्दै समावहाय पुलिसफ्रा मा खालामोमोन जोंनि बर' मानसिफोरखौहाय जों उन्दै उन्दै समावहाय हमनानै गावसिनि खसाब गानहोनानैहाय बेखौहाय एनडिबि साजायनानै गावथारोमोन। आंबो गोसोआव दङ दै नुबोनायखाय। बे समाव जोंनि न'आ बिटिनियावमोन। जेब्ला बांगाल दावरावनि सिगां माने बर' मुस्लिम खनसे दावराव जादोंना थिगसेनो सिगांहाय बिराद गिदिर दावराव जादों। बै दावरावनि सिगां जोंनि गामिया बिटिनियावमोन आरो चिरां जिल्ला बिटिनि दैमुगुरि होननाय गामियावमोन। बे समावहाय सासेबो हौवा मानसि गिदिर मानसि थानो मोनामोन जे पुलिस आर्मि गामियाव थांदों गासिबो खारजोबनांगौमोन। माने सासे मानसि मोनोब्लानो बेखौ हमनानैहाय दायनिगिरि साजायनानै खसाब गानहोनानै सिदलाय होनानैहाय गावथारनानैहाय साइकेलाव दिखोनानै लाबोयोमोन। एक घन्टा जाबायलै दोननांसिगोन। आदाखौ लांबाय आयै पुलिसफ्रा गावथारनानै थुदो आयै न'आव थांफिनदोनि थुदो आयै न'आव थांफिनदोनि फोथाराव गाबनानै आदाखौसो बबाव मोनफिनबावनो जोंसार सोरगियारि ब्र एसे होसिखावलाय दोननोसै लोगोफोर एक घन्टा जाबाय नायग्राफ्राबो रावबो गैला बरिं मोनबाय। लास्टआव जोबथारनायाव बेखौनो बुंबावनो सानो दा मोनसे आफादना बड'लेण्ड दाबि खालामनो होननानै डिमान्ड खालामनो होननानैहाय ओंखारदों आरो दिनै फार्स्ट टाइम दिल्लीयाव बिथांमोना धरना होदों। धरना होनायाव ओरैबायदि जाथाय जानांदों बे जाथाय जानाया मोजांबो जादों होननानै बुंजायो माने बांसिन फेमास जादों। गुबुन गुबुन निउस चेनेलफ्रावबो नुनो मोनदों। आंनि थाखायथ' बेखौ लाइकसो होनांगौ। लाइक माने खनसेयावनो ओरैबायदि फुरा इण्डियाआवनो फेमास जानायनि थाखाय दिल्ली पुलिसखौ थेंकिउसो होनांगोन गोजोननायसो जासिनांगोन जोङो। दा जों बेखिनिखौ बुंनानैहाय दोनथ'नाय जाबाय। आरो बड'लेण्ड होननाय सोदोबाथ' जों बर' हारिनि गोरबो बिखानिफ्राय माब्लाबाबो गोमोरनानै थांनाय नङा आरो माब्लाबाबो हाद्रि जानानै बियो उरायनाय नङा। जेब्लानाखि बड'लेण्ड मोना बै समसिम जोंनि गोरबोआवहाय रोमै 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 रिंखांफैगोन बड'लेण्ड होननाय सोदोबा। बिनिखायनो जों बर' रायजो राजाफ्रा बड'लेण्ड मुं लानाय लोगो लोगो जाय बेक्तिया दैदेनगिरि जानानै ओंखारदों बै बेक्तिखौ लोगो लोगो सापर्ट होयो बड'लेण्ड मुं होनाय लोगो लोगो।
मानोना जों बयबो बर' रायजो राजाफ्रा बड'लेण्डखौ लुबैयो जों बयबो बर' रायजो राजानि गोरबोआव साफा साफा बड'लेण्ड होननाय मुङा दङ बेनिखायनो बड'लेण्ड नाम लाबायथाय ओरैबायदि जांख्रिखाङो ओरैबायदि गोदौग्लोमो जोंनि बर' रायजो राजानि गेजेरावहाय बेनिखायनो आं सानो बे बड'लेण्ड होननाय सोदोबा मोनागौमानि रावनिबो गोरबो बिगानिफ्राय ओंखारलांनाय नङा आं बेखौनो सानो आरोखि जोबथारनायाव बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया बड'लेण्ड मोनाब्ला जों गोजोना जै बर' हारिनि बाय बाय दे गुड नाइटसै लोगोफोर उन्दुदो खुलुमबाय गोजोननाय थाबाय दसे सम आंजों लाइभआव थानायनि थाखाय गुड नाइट बयनिसिमबो गोजोननाय जासिनानै बेखौनो दसे सम लाइभआव थाफैनायनि थाखाय गोजोनथोंसै गावनि बेसेन गोसा समखौ गारनानैब्लाबो दसे सम नोंथांमोना इन्जय खालामफैबाय बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि लाइभखौ फोजोबबाय जै बर' हारिनि जोबथारनायाव खनसेबाव सोरबा कमेन्ट हरबावदोंमोन लास्ट कमेन्ट नायस्रानोसै आं मारिया नार्जारि गुड नाइट आदा बारिया सैथो बर' हारिनि जै सार जै बर' हारिनि जै गोजोना जों बड'लेण्ड मोनाला एवथुबाय थागोन